जय मसी बुंनानै बयखौबो खुलुमहरबाय आरो लोगोसे आंनि बे चेनेलाव बयखौबो बरायदों अनजाग्रा प्रियफोर दिनै फिन आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनलायबाय। बाइबेला जोंनो माखासे बेबायदि बाथ्राफोरखौ फोरोङो जे व्यक्ति आरो इसोरनि गेजेरावल'सो सिरि सिरियै सोमोन्दोआ थानो नांगौ एबा मिन्थिज्लायनो नांगौ। बेबायदि बाथ्राफोरखौ केवल इसोर आरो व्यक्तियाल'सो मोनथिनांगौ, जेरावहाय जोंनि आत्मिक जिउनि जौगानायनि थाखाय आरो व्यक्तिगतनि सेफनि थाखायबो बियो जोबोर मोजां आरो बेखौ मावनांगौ। जों गाव गावखौ मोनथिगौदि जे बेबायदि माखासे बाथ्राफोर दङ जि बाथ्राफोरखौ केवल इसोर आरो व्यक्तियाल'सो मोनथिनो नांगौ आरो बैफोरबायदि बाथ्राफोरा इसोर आरो व्यक्तिनि गेजेरावल' थानो नांगौ, गुबुननियाव थांनांगौनि गोनांथि गैया। नाथाय माब्लाबा जोङो इमसनाव एबा माबा मोनसे जाहोननि थाखाय बैफोर बाथ्राफोरखौ जोङो गुबुनजों शेयार खालामफ्लांनानै लायो, जायनि जाहोनाव पार्सनेल लाइफआव प्रब्लेमफोर फैयो, जायनि जाहोनाव व्यक्तिगत जिउआव माखासे जेंनाफोरा नुजाफैयो। बाइबेला जोंनो फोरोङोदि जोंनि माखासे बाथ्राफोरा ओरैबायदि गोथार जायो आरो गोबां प्राइभेट जायो आरो बेफोरबायदि बाथ्राफोरखौ जोङो गुबुननो शेयार खालामोब्ला अब्लाना जोंनि इसोर आरो जोंनि गेजेराव जि सोमोन्दो दङ बै सोमोन्दोफोराव जेंनाफोरखौ लानानै फैयो एबा प्रब्लेम्सखौ लाबोयो आरो जोंहा इसोरजों लोगोसे जि सोमोन्दो दङ बै सोमोन्दोफोरा लोरबांथि जाबोयो। बेनिखायनो दिनै जोङो मोनबा बाथ्रानि बिसय सावरायगोन जायखौ जोङो गोबां सिरियै दोननांगौ आरो जों बेखौबो सावरायगोन दि जों जुदि बेफोर बाथ्राफोरखौ गुबुननो शेयार खालामोब्ला एबा बुंनानै लायोब्ला बिनि फिथाइफोरा जोंहा मा जागोन आरो जोङो बै मोनबा बाथ्राफोरखौ गुबुननो जुदि जोङो फोरमायाब्ला एबा शेयार खालामाब्ला जोंहा मा मुलाम्फाफोर जागोन जों बैखौबो नायगोन। देवब्ला अनजाग्रा नायगिरि प्रियफोर आंजों लोगोसे जोबजासिम नायफादो आरो बै मोनबा बाथ्राफोरा मा बेखौ जोङो दानाब्ला मोनफा मोनफा जों नायलांदोनि। नायनायनि सिगाङावनो मोनसे लाइकखौ होग्रोदो। गिबि बाथ्रा, जों जे जोंनि मावनायखौ गुबुननो फोरमायनो नाङा, बे जाहैबाय जोंनि पार्सनेल प्रेयारनि बाथ्राखौ। नंगौ अनजाग्राफोर, आर'जआ गोबां पार्सनेल एबा व्यक्तिगत जायो आरो बियो गोबां गोथौ भाबनानि जायो, जायहा जोंनि गोसोनिफ्राय ओंखारबोयो आरो इसोरनिसिम सहैयो। जों बोरै आर'ज खालामो? जोंनि आरो इसोरनि गेजेराव रायज्लायनाया गोथार जायो। बे मोनसे बेबायदि सम जेराव जोङो गोथौ आत्मानिफ्राय जों इसोरजों रायज्लायो आरो बे मोनसे रायज्लायनायनि सम। जों आर'जनि समाव माबायदि सोदोब बाहायदों, मा राव बाहायदों, बै बाहायनायफोराबो इसोर आरो जोंनि गेजेरनिल'सो जानानै थानो नांगौ। आर'जनि समाव मोनफ्रोमबो सोदोब बाहायनाय, आर'जनि समाव जोंनि साननाय हनाय, आर'जनि समाव जोंनि रायज्लायनाय फंफ्रोमबो बाथ्राफोरा, सोदोबफोरा, जोंनि भावनाफोरा, जोंनि साननाय हनायफोरा इसोरनि थाखाय बिसेस जायो। गोबां समाव गोबां सुबुंफोरा गावनि आर'जखौ गुबुननियाव दिन्थियो, जे गावखौ सासे धोरोमिया होननानै दिन्थिबाय थानो हायो। बिनि थाखाय गोबां मानसिफ्रा गावनि पार्सनेल आर'जखौ गुबुनफोरनो दिन्थियो। नाथाय गोसोआव लाखिगोन, सैथो आर'जआ बेसो जाय सोदोबफोरा गोसो अन्तर आत्मानिफ्राय फैयो आरो इसोरनिसिम सहैयो। मानसिफोरनि खोमायाव सहैनाय नङा, नाथाय इसोरनियाव सहैनायनि बाथ्रायासो। पार्सनेल एबा व्यक्तिगत आर'जआ नोंथांनि आरो इसोरनि गेजेराव गोथार रायज्लायनाय। बेनिखायनो माथाइनि 6:6 ओरैहाय बुङो, नाथाय जेब्ला आर'ज खालामो अब्ला न' खथा सिङाव दर फांथेनानै नोंसोर नुयि बिफानियाव आर'ज खालाम। स्रोदै आर'ज खालामनायखौ नुनानै नोंसोरनि बिफाया आर'ज खालामनाय बादिनो नोंसोरनो बान्था होगोन। बे बाइबेल सिरिनि बुंनाय बायदिब्ला एबा ओंथियानो जाहैबाय जोंनि जिथु पार्सनेल प्रेयार जिथु दङ, बे पार्सनेल प्रेयारखौ जों गुबुननो बुंनांगौनि दरखार गैया। आरो बे आर'जखौ जों बोरै खालामनांगौ? हारसिङै आर'ज खालामनो नांगौ, दरजा फांथेनांगौ, सिरियै खालामनो नांगौ। जेब्ला जों बेबायदि आर'ज खालामो अब्लाना जोंनि जि आर'ज दङ बे आर'जनि गोथारथिया अरायबो थायो आरो इसोरजों लोगोसे जि सोमोन्दो दङ बै सोमोन्दोफोरा बोलोगोरानिख्रुइबो बोलोगोरासिन जालाङो। दा बेयावखायनो अनजाग्रा प्रिय नोंथांमोन, नोंथांनि जिथु पार्सनेल प्रेयारनि सम दङ एबा पार्सनेल प्रेयार दङ, बै प्रेयारखौ गुबुननो बुंनो नाङा, खोन्थाथिंनो नाङा। बेखौ जेसेबां हायो नोङो सिरि दोनगोन आरो इसोरजों लोगोसे दोनगोन। बेखिनियावनो सोरबाहा गोबां गुलाय गुजाय सोंलुफोर थानो हागौ जे अब्ला जों गिर्जायाव खालामनाय आर'जफोरा, खौसे खालामनाय आर'जफोरालाय माथो होननानै हयथ' सोरबाफोरा सोंलु खालामगोन। अनजाग्रा प्रियफोर, जों बेखौ सावरायाखै, जोङो बेयाव पार्सनेल प्रेयारनि बाथ्राखौसो सावरायदों। दानाब्ला जों आवगायलांदोनि नैथि बाथ्रा फारसे, जेरावहाय जोङो खोन्थानो नाङा, बे जाहैबाय नोंथांनि होनाय दान आरो नोंथांनि मोजां खामानि।
जेब्ला नोंथाङा सोरखौबा मदद खालामदोंब्ला, सोरबा गोरिबनो दान होदोंब्ला, बेफोर गासै खामानिफोरखौ सिरि सिरि मावनो नांगौ। सोरनोबा दिन्थिनो थाखाय दान होनाया बे दान होनाय जाया, बे जाहैबाय गावखौ दुगा दिन्थिनायसो जायो। जेब्ला जोङो जोंनि दान होनायखौ बुंथिंनानै लायोब्ला, अब्लाना जोङो सैथोआव जोंनि मोजां खामानि मावनायखौ बेसेन गैयै खालामना लानायसो जायो। सैथो दाना बेसो जेरावहाय माबा मोनसे मोनफिनगोननि जेबो आसा खालामाखै आरो सोरनोबा माबा मोनसे दिन्थिनो थाखायबो होआखै, बेसो सैथो दान। बेनिखायनो इसोरनि गोथार बोसोन माथाइनि 6:3 आरो 4 सिरिया ओरैहाय बुङो, नाथाय जेब्ला नोंसोरो हावरियाफोरनो दान होयो, अब्ला नोंसोरनि खाथिसिनथारनि लोगोफ्रानो मिथिजासे होदो। नोंसोरो स्रोदै दान हो, अब्ला जाया नुदों बिफाया नोंसोरनो होगोन। बिनि माने जोंनि दान होनायखौ आरो जि सेबा खालामनाय, बे सेबा खालामनायखौ सिरि सिरि दोनखोमानो नांगौ। बेबायदि खालामनाया एबा बेबायदि मावनाया एबा बेबायदि स्रोदै दान होनाया बेयो सैथो गोसोनिफ्राय मावनायनि मोनसे नेरसोन। आरो इसोरा बेबायदि मावग्राफोरखौ नायो आरो आशीर्बाद होयो। जेब्ला नोंथाङा एबा जों सोरखौबा हेफाजाब होयोब्ला, गावनि खामानि मावनायखौ गुबुनफोरनो बुंथिंला बायनानै लानायनिख्रुइ बे मावनायखौ इसोर आरो जोंनि गेजेरावनो थानो हो, सिरि सिरि थानो हो। नोंथाङा जि मावबाय बेखौ इसोरा नुदों आरो बे बेसांखिनियावनो जोबनानै थाथों आरो बुंथिंला बायबाय थानांगौनि गोनांथि गैया। जेब्ला जों बेबायदि मावो, अब्लाना जोङो जोंनि आत्मानि गोथारथिखौ दिन्थिनाय जायो। आरो बेबायदि मावनाया जों जे गोसोनिफ्राय होग्रा बेखौ दिन्थिनाय जायो। बेबायदि मावनायफोरा नोंथाङा जे सासे मोजां मानसि, नोंथाङा जे सासे दान होग्रा, बिनि फोरमान होनाय जायो। आरो बे मावनायखौ नोङो बुहुमनि नोजोरनिफ्राय, बुहुमनि मानसिफोरनिफ्राय दोनखोमानानै ला एबा सिरि सिरि थाबाय था। जेब्ला जोङो बे मोजां खामानि मावनायखौ दोनखोमायो, अब्लाना जोङो गावखौनो नेक्स्ट खामानिनि थाखाय थाम थिम खालामबाय थानाय जायो। देट मिन्स अधिक महान खालामनानै लानाय जायो। अनजाग्रा प्रियफोर, गोसोआव लाखिगोन, जोंनि होनाय दानफोरा गोनांथि जानाय सुबुंनिसिम सहैनो नांगौ, बाख्नाय जानायखौ मोननो थाखाय नङा। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि थांखिया बे जानांगोन दि, नोंथांनि थांखिया बे जानांगोन दि, जि दानखौ नोंथाङा होगोन, बै दाना बै गोनांथि जानाय सुबुंफोरनिसिम सहैथारनांगोन, जायफोरनो नोंनि होनाय दाना गोनांथि जानानै दं। दान होनाया मोनसे गोथार खामानि, पुण्य खामानि। बेखौ घमन एबा दुगानि खामानि खालामनानै लानो नाङा। बे मोनसे बेबायदि खामानि जायखौ मावोब्ला गोसोआ गोजोन मोनो आरो जोंनि आत्मानो एबा नोंथांनि आत्मानो सान्तिखौ होयो। बिनिखायनो बेखौ गुरै गोसोजों आरो सैथो गोसोजों माव। जेब्ला जों दान आरो दान होनायनि खामानिखौ जेब्ला जोङो सिरि सिरि मावबाय थायो, अब्लाना जोंनि सैथो मावनाया बेसेन गोसासिन जाबावो। अब्लाना इसोरा आरोबाव मावग्रा साफ्रोमखौबो अधिकनिख्रुइ अधिक, गोबांनिख्रुइ गोबां बोरखौ होयो। आरो जेब्ला जों बेबायदि खामानिफोरखौ मावगोन, जोंनि गोसोफोरा अरायबो गोथार थाबाय थागोन। अनजाग्रा नायगिरि प्रियफोर, नोंथाङा जिउआव बेबायदि दानफोरखौ होफेरबाय ने, जेराव गुबुना रावबो मोनथियाखै, नाथाय नोङो गुबुनखौ हेफाजाब होबाय। नोंथाङा बेबायदि खामानिफोरखौ मावफेरदोंब्ला एबा मावबायब्ला एबा फैबाय थानाय समाव मावगोनब्ला नोंथांमोना कमेन्टआव लिरदो। दे दानाब्ला अनजाग्रा प्रियफोर, जोङो थामथि बाथ्रा थांदोनि, जि बाथ्राफोरखौ जोङो गुबुननो फोरमायनो नाङा, बे जाहैबाय जुजिनाय आरो जोंनि लोरबांथिफोरखौ। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि जिउआव गोबां खामानिफोरखौ मावनो थाखाय जोंहा गोबां जुजिनायफोरा थायो आरो लोगोसेयैनो गोबां लोरबांथिफोराबो थायो, जायफोरजों जोङो गोबां समावनो मोगा मोगि जाबाय थायो। बेनिखायनो अनजाग्रा प्रियफोर, बाइबेला जोंनो फोरोङोदि एबा बाइबेला जोंखौ बुङोदि, जोंनि नाजानायफोरखौ, जोंनि मावनो लानायफोरखौ, जोंनि लोरबांथिफोरखौ जोङो इसोरनो मोनथिहोनो नांगौ आरो इसोरनिफ्राय बैफोर खामानिफोरखौ मावनो थाखाय लामाफोरखौ जोङो इसोरनिफ्राय नागिरनो नांगौ। बेनिखायनो इसोरनि गोथार बोसोन 2 करन्थियारि 19:9 सिरिया ओरैहाय बुङो, मानोना आं बोलो गैयि जाब्ला ख्रिस्ट'आ बोलोग्रायै बेंनायखौ आं मोनदोङो। बेनि माने जोंनि नाजानाय, जोंनि साननाय हनायफोरखौ जोङो सिरि सिरि लाखिनो नांगौ आरो जोङो इसोरनिफ्राय हेफाजाब बिनो नांगौ। बेबायदि मावोब्ला जोङो सिंनिफ्राय बोलो मोनो आरो जोंनि फोथायनाया बोलोग्रा मजबुत जायो। जेब्ला जों जोंनि नाजानाय आरो लोरबांथिफोरखौ फोरमायनानै लायोब्ला एबा बुंथिंलाबायनानै लायोब्ला, अब्लाना नोंथांनि समायसाखौ लानानै एबा जोंनि समायसाखौ लानानै गुबुनफोरा मुलाम्फा खालामनो हागौ। बिसोरो नोंथांनि लोरबांथिफोरखौ मोनथिनानै नोंथांखौ मिनिहोनो हागौ, नोंथांखौ ठाट्टा खालामनोबो हागौ। बेबायदि बेलायाव अब्लाना जोंनि मेलेमाव, साननाय हनायफोराव माखासे जेंनाफोरा फैनो हागौ, प्रब्लेम्सफोरा फैनो हागौ। जोंनि जिथु मानसिक जिथु साननाय दङ,
बे साननायाव प्रब्लेम्सफोरा फैगोन। जेब्ला जोङो जोंनि नाजानाय आरो जोंनि लोरबांथिफोरखौ सिरि दोनोब्ला अब्लाना जोङो सिंनिफ्राय लानानै बोलोगोरा जाबोयो आरो जोंनि सेल्फ कनफिडेन्सआ बांबोयो आरो जोङो इसोरजों लोगोसे मोनसे गोथौ सोमोन्दोआव थानो हायो आरो जोङो इसोरनि मदद आरो इसोरनि लामा दिन्थिनायखौ जोङो मोननो हायो। बेखिनियावनो सोरहाबा माबा मोनसे सोंलु थानो हागौ, बे सोंलुआ जानो हागौ अब्ला जोङो गुबुननिफ्राय परामर्श लानो नाङा नामा होननानै हयथ' बेखिनियावनो सोरहाबा सोंलु जानो हागौ। अनजाग्रा प्रियफोर, बे एसे आलादा मेटार, नाथाय जोङो बेयाव सावरायदों नोंथांनि जिथु लोरबांथि, सेक्रेट लोरबांथि आरो सेक्रेट जि संघर्ष, नोंथांनि नाजाबाय थानाय बे बिषयावसो जोङो बाथ्राखौ सावरायदों। दे दानाब्ला जोङो थांदोनि ब्रैथि बाथ्रा, जेरावहाय जोङो गुबुननो फोरमायनो नाङा एबा बुंनानै लानो नाङा। बेनो जाबाय गावनि मावनो लानाय सिमां आरो थांखिखौ। नोंथाङा जिउआव मा मावनो सानदों? नोंथांनि थांखिया बबेसिम? एबा नोंथांनि मावनो लानाया मा? नोंथांनि हास्थायनाया मा? बेफोर गासैबो जोंनि गोसोआव सिरि सिरि थानो नांगौ जेब्लासिम जोङो बेखौ जाफुंहोनो हाया। गावनि सिमां आरो गावनि थांखिखौ गावनियावनो सिरि सिरि दोन, मानोना बेयो जोंखौ थुलुंगा होयो। जेब्ला जोङो जोंनि थांखिखौ गुबुननो शेयार खालामो एबा गुबुननो मोनथिहोयो, अब्लाना बै थांखिनि सायाव माखासे नेगेटिभ प्रेसारफोरा फैनो हागौ। मानोना जाय बेक्तिनो नोंथाङा शेयार खालामदों, जों शेयार खालामनानै लादों, बै सुबुङा हयथ' नोंथांनि मोजांखौ हास्थायाबो जानो हागौ, नोंथांनि जाफुंसार जानायखौ हास्थायाबो जानो हागौ। बिनिखाय नोंथांनि बै बाथ्राफोरखौ मोनथियोब्ला बै सुबुङा हयथ' नोंथांनि प्लानखौ, नोंथांनि जिथु लक्ष्य दङ, बै लक्ष्यखौ, थांखिखौ सिफायनानै होनायनिबो बिथांहा माबा मोनसे प्लानफोर थानो हागौ। दा बैबायदि बेलायाव जों जुदि गोरोन्थि मानसिनो जुदि शेयार खालामफ्लाङोब्ला जोंनि जिथु थांखि दङ, जोंनि मावनो लानाय सिमांफोर दङ, बै सिमांफोराव प्रब्लेम्सफोरा फैगोन, जेंनाफोरा फैगोन। बेनिखायनो जोंनि जिथु मावनो लानाय सिमांफोर, जिथु थांखिफोर, बै थांखिफोरा जि समसिम जाफुंसारा, बै समसिम गावनिनो गोसोआव ला आरो बे गावनि गोसोआव लानाय खामानिखौ मावफुंथार, बेखौ होसोथार आरो बेखौ जेब्ला नोङो सिरि सिरि दोनबाय थागोन आरो बै दोननाया जों बयनिबो गोसोआव मोनसे उत्साहखौ लानानै फैगोन जे आंहा मोनसे सिमां दं आरो बेखौ मावथारनांगौ होननानै जेब्ला थांखिखौ बानायनानै लागोन, बेखौ मावख्रुबनो हास्थायबाय थागोन, अब्लाना बे हास्थायनाया, बै मिजिङा, बै सिमाङा जोंखौ दुंखांहोबाय थागोन। दा बेयावहाय जेसेबां हायो गावनि मावनो लानाय थांखिखौ सिरि सिरि दोननाया मोजां। अनजाग्रा प्रियफोर, दानाब्ला फैदो बाथि आरो जोबथा बाथ्रा, जायखौ जों रावनोबो बुंनो नाङा। बेयो जाबाय जोंनि गावारि सोमोन्दो आरो फोथायनाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि प्रिय नोंथांमोन, जोंनि गावारि सोमोन्दो आरो फोथायनायानो जोंनि जिउनि बिथा। जों बेफोरखौ सिरि सिरियै लाखिनांगौ आरो गुबुनफोरनो फोरमायनो नाङा। बेनिखायनो इसोरनि गोथार बोसोन बिजाब 11:13 सिरिया ओरैहाय बुंदों, नंबां जाबां बाथ्रा बुंबायग्रा मानसिया मुंबो बाथ्राखौनो हमथानो हाया, आन्थाय फोथायग्रा मानसियाल'नो बाथ्राखौ हमथानो हायो। बेनि ओंथिया बेनोदि जों जोंनि गावारि सोमोन्दो आरो फोथायनायखौ सिरि सिरि लाखिनांगोन। बिदि खालामोब्ला जोंनि सोमोन्दोआ गोख्रों जायो आरो जोंनि फोथायनायाबो गोख्रों जायो। हमनानै ला, जुदि नोंथाङा नोंथांनि गावारि सोमोन्दो आरो फोथायनायखौ बयजोंबो रानलायोब्ला, अब्ला मानसिफ्रा नोंथांनि मोन्दांथिफोरनि मुलाम्फा लानो हागोन। बेयो नोंथांनि सोमोन्दोआव गावस्रानाय लाबोनो हागौ आरो नोंथांनि फोथायनायखौ लोरबां खालामनो हागौ। जेब्ला नोंथाङा नोंथांनि गावारि सोमोन्दो आरो फोथायनायखौ सिरियै लाखियो, अब्ला नोंथांनि सोमोन्दोआ गोख्रों जायो आरो नोंथांनि फोथायनाया गोग्गोम थायो। नोंथाङा नोंथांनि सोमोन्दोफोराव सैथोथि आरो मान मोन्दांथि मोनो आरो नोंथांनि सोमोन्दोफोराव दिदोमथि फैयो। दा बेनिखायनो अनजाग्रा प्रियफोर, जोङो मोनबा बाथ्राखौ नायबाय, जि मोनबा बाथ्राखौ जोङो गुबुननो फोरमायनो नाङा, जेरावहाय बाइबेला जोंनो फोरोंदों। दा बेफोर मोनबा खामानि एबा बे मोनबा बाथ्राफोरखौ जिउआव जेब्ला जोङो सिरि सिरियै दोनगोन, अब्लाना सासे मोजां सुबुं जानायनि अनगायैबो गावनि जिउखौ आरो गोजोन आरो जाफुंसार खालामनो हायो। अनजाग्रा नायगिरि प्रिय नोंथांमोन, गोसोआव लाखि, गियानखौ बुजिनाया थोजासे नङा, बेखौ नोंथांनि जिउआव बाहायनांगोन, अब्लासो नोंथाङा बिनि फिथाइफोरखौ नुनो मोनगोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो कमेन्टआव लिरगोन। दे अब्ला प्रेज द लर्ड, जय मसीह, थेंक इउ।